खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म मोनसे गिदिर खौरां गारि मटरनि फोरमानलाइफ्रा थि गैयैनि जाहोनाव नोंथांखौ हान्थामेला बिफाननि मावसुमाफ्रा असान्ति खालामगासिनो दं नामा जुदि नोंथांखौ हान्थामेला बिफाननि मावसुमाफ्रा फोरमानलाइ थि गैयैनि थाखाय असान्ति खालामो अब्ला नोंथाङा बेनि सायाव अजद होनो हागोन बे बारनिफ्राय नोंथांखौ असान्ति खालामनाय हान्थामेला बिफाननि मावसुमाया खैफोदाव गोग्लैगोन नोंथाङा जुदि खनब्रै आयेनखौ सिफायोब्लासो हान्थामेला बिफाना नोंथांखौ साजा होनो हागोन एबा जुरिमाना लानो हागोन नंगौ गारि मटर सालायगिरिफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां बे बारनिफ्राय हान्थामेला बिफाननि मावसुमाफ्रा फोरमानलाइ थि गैयैनि मुङाव नोंथांखौ जेबो असान्ति एबा साजा होनो मोननाय नङा जुदि नोंथाङा हेलमेट गानालासे बाइक सालायो अब्ला जुरिमाना होनांगोन नाथाय फोरमानलाइ थि गैयैनि थाखाय नोंथांनि सायाव जेबो अजद होनो हानाय नङा हान्थामेला बिफाननि मावसुमाफ्रा फोरमानलाइ थि गैयैनि थाखाय गोबां गारि मटर सालायगिरिफोरनि सायाव असान्ति खालामबोनायनि थाखायनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे थिरांथाखौ लादोंमोन लोगोसे बे नेमफ्रा फैगौ 15 साननि गेजेरावनो बाहायजागोन बेनि अनगायैबो रिक्सा आरो इ-रिक्सानि बेलायाव गोदान नेम फैदों थारैनो गारि मटर सालायगिरिफोरनि सायाव हान्थामेला बिफाना जेबो अनागारि खालामनो हानाय नङा जुदि नोंथाङा खेबब्रै आयेनखौ सिफायो अब्लासो नोंथाङा जुरिमाना होनांगोन बे नेमखान्थिखौ थांनाय सान सिगां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन ना थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन